खुलुमबाय आं मनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय जानो थांगासिनो दङ ब्रैथि खेबनि थाखाय आइदैमानि सेरफाङाव दैजिं फेस्टिभेल लोगोसे बोसोरफ्रोमनि बायदिबो नोंथांमोना बर' हारिमुखौ दिन्थिनो थाखाय बे स्टेजनि सिङाव नुनो मोनगोन बेबायदि आगोमा बर' गामि लोगोसे बे बर' गामियाव नोंथांमोना जाखिनि जाबोबाय थानाय गामियारि नुथाय बेखौ नुनो मोनगोन बेवहाय बर'नि आंगो हारिमुखौ दिन्थिनो थाखाय माखासे आइजें आइला दानाय लुनाय लोगोसे बेनि फिसा फिसा जा इन्जुरनि नबथि बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन लोगोसे बोसोरफ्रोमबो बेबायदिनो बर' गामिया जोबोर मुंदांखा जाहोदों लोगोसे गुबुन हादोरनिफ्राय फैनाय जेसेबांखिनि फरेनार बिथांमोना बेवहाय बेरायग्लांफैयो लोगोसे जा बर'नि हारिमु बेखौ दिन्थिफुंनायाव बिथांमोना बोसोरफ्रोमबो नाजासारनाया जाफुंसारदों नैबे खेबावबो सेम बेबायदिनो गंसे बर' गामिखौ नोंथांमोना नुनो मोनदों स' आं बेनि प्रिपारेसनखौ दिन्थिगोन दिनै 25 डिसेम्बर स' बेनि 90 जौखोन्दो जाबोबाय थानाय बा सोलिबाय थानाय गासै खामानिखौ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों स' नोंथांमोना बेवहाय फैब्ला मास्ट भिजिट नैबे जायगायाव बेयो जोंनि बर'नि गामि बेवहाय जोंनि बर' हारिमुजों रायजो जानाय माखासे गुमुरखौ नोंथांमोना मोनलांनो हागोन स' नोंथांमोना बेखौ नायफै स' आं सिङाव हाबलांनानै गासै नुथायखौ नोंथांमोननो दिन्थिनो लादों खोनासं होनना बुंदोंमोनसो दाबो नोंगोसै सैथ'निगिरिया सैथोआव लानांगोन माननिगिरिया माना थाङो जै रोखोम दैमा थैदों रेस गालांदों बर' बोराइनि आसार खान्थि नेमथिखौ लाना नै दिनै दाबो नोंगोसै बुधबार बाराय गोथार बाराय मोजां होननानै दैजिं फेस्टनि नाम लानानै फाव फुजना खालामनो थाखाय आखायाव लादोंसै बेनि थाखायनो दाबो नोंगोसै नोंसोरनो दैमा थैदों रेस गालांदों बर' बोराइनि आसार खान्थि नेमथिखौ मैदेरा गाबो हायजायगुरि अदालगुरि अरनबारियाव सिगिरिया बाथौ गुदियाव जिरायसालियाव गाबजिनो फुजिनो हांख्रायनो आखायाव लादोंसै बिनि थाखायनो अननि गुरा फाननि गुरा अननि आलि फाननि आलि मोदायनि जिउनि गिरि अबंलावरि सिजौनि गिरि जाथ्रासि थुलुनसि गोथार मुसि लानानै लाइ गोथारनि लाइजौ होना थालिर गोमोन बिजाबनि गिरि बिजाबखौ होनानै बिबारनि फारिजों गाबजिनो फुजिनो हांख्रायनो आखायाव लादोंसै नोंसोरनो अनसुलि बिमा जानानै अननांगोन शिबगुरु शिबनारायण बाथौ बोराइ बाथौ बुरै रां राशि मैथा हाजि बारि गंथाम त्रिसुथि भगबान जानानै ब्रह्मा बिष्णु महेश नोंनो दङबा लक्षि सरस्वती दुर्गा देबि Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. गासै नायगिरि लोगो नोंथांमोना नुगासिनो दङ ब्रैथि खेबनि जा दैजिं फेस्टिभेल बेवहायबो बोसोरफ्रोमनि बायदिनो जोंनि आंगोनि बर' हारिनि गंसे बर' गामिखौ नोंथांमोना नुनो मोनगोन बेवहाय आं दङ लोगोसे बावैसो सिगाङाव बिथांमोना बे बर' गामिखौ बेखेवना होबाय नायगिरि बिथांमोननि थाखाय दिनै 25 डिसेम्बर बेनि थाखाय बिथांमोना दिनै गोथार ख्रिस्टमास सानावनो बिथांमोना बे गोथार थावनिखौ बेखेवबाय स' बे बर' गामिनि बागै गोबां मिथिनो थाखाय आं बेनिनो सासे बिथांनि बे बर' गामिनि सुबुं हिसाबै बिथाङा दङ बिथांनिफ्राय आं गोबाङै मिथिना लागोन गिबियावनो आदाखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय गिबियावनो नोंथांनि सिनायथिखौ होनो आं खावलायग्रोबाय आंनि मुङा रनजित नार्जारि आं नर्थ रौमारि गामिनि जों रौमारि गारजानिफ्राय फैदों दा बेहाय आं बे बर' गामियावनो संसार जानायनि बिबानखौ लानानै बाहाय फैदों दा थांनाय बोसोरावबो बे बर' गामिखौ आं नोंथांनिफ्राय मिथिदोंमोन बा नोंथांनि मोगा मोगिखौ गोबां नायगिरिया नुदोंमोन स' बे खेबाव बे बर' गामिनि जा नुथाय बेवहाय माबाफोर सोलायनाय लाबोदों नामा नोंथांमोन सोलायनायखौथ' जों माने दानि जिनाखि जों गोदो गोदाय बर' फिसाफ्रा जोंनि बर' आबै आबौ आजै आजौमोनहा जि रोखोमै माने जोंनि बर'नि कालसारजों सोलिबोदोंमोन जोंनि बर'नि माने फुराना आबै आबौ आजै आजौमोनहा जि माबाजों सोलिबोदोंमोन जों दा बेखौ माने जोंनि मिथिरोङै बा गोमानानै थांनाय हारिमुखौ जों दिन्थिफुंनो थाखाय जों दा बाहाय थियारि जादों दा बे हिसाबै जों दा बेखौ दिन्थिफुंनो थाखाय नै दा लाहार फाहार खालामगासिनो दङ दा जों माखासे बुस्थुखौ जों लाबोआखै
दा 27 तारिखआवसो जोङो बेखौ माने लाबोनानै देखायगोन दा 27 तारिखनिफ्रायसो जों सम्पूर्ण बुस्थुखौ जों दिन्थिनो हागोन आरो माने आबुं बर' गामिनि जेसेबांखिनि नायनो गोनां बेखौ 27 डिसेम्बरनिफ्राय नोंथांमोना दिन्थिफुंगोन लोगोसे नोंथांमोना दिनै बेखौ बेखेवनाय जाहैबाय गासै नायगिरि आरो लोगोसे नोंथांमोना बे नबथिखौ बे जायगायाव दिनैनिफ्राय लानाय जाबाय स' बेवहाय नोंथांमोना बर' गामि बा बर' न'खर गंसेनि गासै नुथायखौ दिन्थिफुंनो नाजाजोबदों दिन्थिगोन बेवहाय मख'नो गोनां मा नुनो मोनगोन जों दा बेवहाय जोंनि बर'नि जिनाखि बर'फ्रा सोलियो दा बेवहाय नांगोल जंगाल दानि जोंनि बर'फ्रा जे हाग्रानि जुनारफोर सानानै जानाय खैसार नुगोन फान नुगोन बिदिनो जोङो औवाजों बानायनाय आखाइजों बानायनाय नाफाम सोग्रा हासुं दा सेन खखा ओमफ्राय मुफुर खफ्रि जथा खफ्रि बेजों माने हालेवनाय समाव अखाखौ बासायनो थाखाय मुफुर खफ्रि हमो आरो जथा खफ्रिया जाहैबाय खर' सान्दुंखौ बासायनो थाखाय जथा खफ्रि हमो दा बेखौ जों दिन्थिगोन बेनिफ्राय माखासे जों मुखा बे खेथियाव आसु बेदा होयोब्ला आसु बिलाइखौ जानो हायिनि थाखाय मोसौ मुखा खाथेनाय बेखौबो होगोन दिन्थिगोन बेनिफ्राय गोदो थावख्रि सानानै खुन्दुं लुयोमोन दा बेखौबो जों लाबोनो नाजादों माखासे बुस्थु माने जों एसे सर्टकाट जाबाय मानो होनोबा जोंनो बै माबायाव गोलाव सम मोनदिया नोंथांमोना गोलाव सम मोनैनि थाखाय जों माखासे बुस्थुखौ बानायनो बिराद गोनो गोथो जानानै थाबाय दा अबेबा बायदि बुस्थुखौ जों लाबोनो हायाबा जाहाथे रायजो राजाया खेमा होयो दा बेवहाय जोङो माखासे लावथाय जिहेतु बुस्थु जों गोदो गोदाय जोंहा दुंग्रा गैयामोन जेबो माबा गैयामोन जों लाव बोरायखौ माने खर' खुरनानै दाउ संख्रै आरि दोननानै जायोमोन दा बेखौबो जों दिन्थिगोन दा बेनिफ्राय नाफाम हासुं बेखौबो जों दिन्थिगोन दा बेदा हासिनि नांगोल जंगाल गासै मै बेफोरखौ गासिबो जों दिन्थिगोन माने बे बर' गामियाव बा बर' न'खराव गासै गोदोनि आबै आबौआ रायजो जाबोनाय जिखिनि आइजें आइला जायफोरा दिनै गोमालांनो हमदों बेखौ नोंथांमोना बेवहाय दिन्थिफुंगोन लोगोसे थांनाय बोसोराव आं मोनसे नुदोंमोन बेवहाय आसु माइलि माइलि बेखौबो जों लाबोगोन बेखौबो लाबोगोन दा माइलियाबो थुंखाबाय जों बेवहाय दा सोरगिदिङै गासै गंबेसे न' बानायनाय जादों गंब्रै ओमफ्राय साहानि न'मा न' बाहायनो जाबाय लक्ष्मी न'बो थायो बेहायनो बेखौनो होनो जोंना इसिं अखं खफ्रा होनोमोन दा इसिं होनोब्ला ओंखाम संग्राखौ होनोमोन गोदो आबै आबौ आजै आजौनि समाव इसिं होनोब्ला इसिंजों जुदि न'मा न'खौ बानायग्राबा बाहाय बासन बर्थनखौ बरननो मोनामोन दा बे हिसाबै माने जोङो दानि एसे गेजेर माबायाव माने बेखौ आलदा खालामो मानो होनबा सोनाबहा लुबाय दा अखङा जाहैबाय मोदाय दोनग्रा न' खफ्राया जाहैबाय मानसि थाग्रा न' दा बे हिसाबै माने इसिंखौ जों आलदा खालामनानै माने ओंखाम संग्रा न'खौ आलदा खालामो आरो दा बे हिसाबै जोङो माबाया ओंखाम संग्राया सोनाबहा थाबाय दा नैबे जाहैबाय सौरा न' बाहाय जायखि जाया आलासि दुमसि फैनानै थाफैनो हागोन दा बे न'आ बाहेरा न' होननानै बुङो आरो बेखौ सौरा न' दा ओरै सानजाहा जाहैबाय बाख्रि बे बाख्रिया जाहैबाय जोंनि गोदो गोदाय आबै आबौनि समाव माने बोसोरै मावनानै मोननाय खेथिखौ जमा खालामनानै दोननो थाखाय बाख्रिखौ लुनानै दोनो दा बाहायनो माखासे जोंनि गोदो गोदाय आबै आबौ आजै आजौमोनहा दा बेहाय माखासे मावनानै मोननाय खेथिखौ बे बाख्रि आगानाव दोनो माखासे बुस्थु माबाफोरखौ बे बाख्रि आगानाव दोनो दा बेफोर बुस्थुखौ जों दोनफैगोन साजायफैगोन दा माने साजायनाय जायाखै माने गासै 90% खामानिया जाफुंबाय माने बेवहाय नैबे समाव देलायनांगौल' गासै बाउन्डारिया जाजोब्बाय स' थांनाय बोसोरावबो गोबां नायगिरि बिथांमोना नोंथांमोननि बे नबथिखौ बे बर'नि हारिमु दिन्थिफुंनाय गामिखौ गोबाङानो बाख्नायदों बे खेबावबो जाहाथे नोंथांमोननि बे थांखिया जाफुंसारथों लोगोसे खम समनि गेजेरावबाबो नोंथांमोना जे जोबोर दुखु जारलानि गेजेराव बेखौ दिन्थिफुंनो हादों बेयो मोनसे मोजां जोंनि थाखाय मानो होनब्ला दैजिं फेस्टनि जोहै जोंनि जा बर' हारिमु बेखौ सारा भारत नाङै सारा इन्टारनेसनेल हादोरफ्रावबो मिथिजादों स' नोंथांमोननि बे नाजानाया जोबोर बाख्नायथाव स' नोंथांमोननि बे थांखिया मोजाङै जाफुंसारथों लोगोसे दिनै 25 डिसेम्बराव बिथांमोना बे नबथिखौ लाबाय स' गासै नायगिरि नोंथांमोना बेसिम हाबफैथार मानो होनोब्ला जों दिनै गोनोखोआरि आदबजों बा गोनोखो मुगायाव दावखोलांनायनि मुङाव गासै बर'नि माखासे आबै आबौनि दिननि नुफेरै बा बाहायफेरै आइजें आइलाखौ जों नुनो मोनला माखासे जों वेस्टार्न कालसाराव थांगासिनो दङ माने जों जौगानायनि मुङाव माखासे जोंनि बर' हारिमुजों जा संसार जानायाव बाहायबोदों बेफोर आइजें आइलाया गोमालांनो हमदों स' बेफोरखौ नोंथांमोना मोजाङै नाय लोगोसे बिथां एक्सपार्ट आदाया गासैखौ बुंफोरना दिन्थिगोन बिथाङा बेनि एक्सपार्ट थांनाय बोसोरफ्रावबो बिथाङा माखासे जा बिजोङाव निउस चेनेलानो जा इउटुब चेनेलानो जा बेवहाय बिथाङा मोजाङै इन्टारभिउखौ होदों मोगा मोगिखौ स' बे खेबावबो बिथाङा रेडि स' नोंथांमोना बिथांखौ लोगो हमफैनो हागोन बिथाङा 24/7 बेवहाय थागोन बे नबथिनि बागै बा बर' हारिमुनि आइजें आइला गोमालां
जालांनाय जा दिन्थिफुंनाय बेखौ दिन्थिनो थाखाय बा बुंफोरनो थाखाय बेवहाय थागोन नोंथांमोना गोसो जानानै बिथांखौ लोगो हमनो हागोन बिथाङा मोजाङै फोरमायनो हागोन स' नोंथांमोननो दिनै ब्रैथि खेबनि जानो गोनां दैजिं फेस्टिभेलनि जा मेइन स्टेजनि सिङाव थानाय नैबे बर' गामिखौ नोंथांमोना दिन्थिबाय लोगोसे बे बर' गामि बा बर' गामिखौ मा मुं दोन्दों नोंथांमोना दा बेखौथ' जों थांनाय बोसोरनिफ्राय दैमुगुरि नामखौनो दोन्दों दा बे दैमुगुरियानो थासिगोन बे खेबाव दैमुगुरिखौनो दोननांसिगोन दैमुगुरि सिगां समावनो जिहेतु दैमुगुरिखौनो नाम दोनखाबाय जेब्ला माने बे दैजिं फेस्टिभेलनि नामाव बे दैमुगुरिया माने थाखाबाय थागोन आरो माने इयुनावबो जेसेबांखिनि जायो स' नोंथांमोना मिथिनो हाबाय बे नबथिया जेसेबां समहालागै दैजिं फेस्टिभेला जालांबाय थागोन इयुनाव बे समहालागै बे नबथिया थागोन लोगोसे बे नबथिनि मुंखौ दैमुगुरि दोननाय जादों आदाया फोरमायबाय स' बेवहाय बे न'खराव बेसेबांसो सोद्रोमा नोंथांमोना दं दासान्दि दा जोङो मथा मथि जों साब्रै न'खराव दा फेमिलि लाना 8 जनसो जाहैगोन 8 जन जाहैगोन माने जोबजासिम नोंथांमोना 9 जन थागोन आरो ना बेवहाय माने संनाय जानाय थानाय गासैबो बेवहायनो माने फिसाबो थागोन समाव 12 दिननि गेजेराव बे मोनसे बर' गामिनि जा नुथाय बेयो सोलायलांगोन आरो ना दा थासारियाथ' 90% जाफुंदों नालाय लोगोसे माखासे देलायनाय दंबावो स' नोंथांमोननि थांखिया जाफुंथों लोगोसे फैबाय थानाय समाव नोंथांमोना 27 डिसेम्बरनिफ्राय बे बर' गामिखौ नायफै लोगोसे 27 डिसेम्बरनिफ्राय 2019 मायथाइनिफ्राय जागायनानै 12 दिननि थाखाय फैबाय थानाय 2020 मायथाइनि 7 जानुवारिसिम नोंथांमोना बे जायगायाव मास्ट भिजिट नोंथांमोना जा बर'नि हारिमु बेखौ सारा मुलुगनाङाव गोसारहोनो नोंथांमोना फैनानै देखायफै लोगोसे गुबुन हारिनि सुबुंफोर फैयोब्लाबो आदामोना जाहाथे गुबुन रावजों फोरमायनो हायो लोगोसे दिनै बे सुंद' मोगा-मोगिखौ होनायनि थाखाय आदानिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय लोगोसे नोंथांनि बे न'खरनि गासै सोद्रोमाया बे 12 सानखौ मोजाङै मोजां बारलांनो हाथों बेखौ आसा थिनानै नोंथांजों लानाय बे मोगा-मोगिखौ बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों रायजो राजा नोंथांमोन